हेलौ रायजोफोर दिनैहाय नै उग्रु दंफां ना मा दंफां होनो गायनो लाबोदों नायलांबाय थादो महाय गायहैगोन आङो नै जोंनि बे वाटार साप्लाइनि पाइपआ साफा गावजोबबाय बैसिम 100 मिटार बायदि गुरुजोबबाय साफा नै दालां ब्रिज गोदान बानायबाय नै जों लाबोनाया दैयाबो जियायबाय नै साननैसो जाबाय जियायनानैहाय दैया बे जियानिया मबे लागो माइ गायहैयोथाय बेजोंबा दासो जियायहांदों गुसुनो ओमफ्राय आङो दा उग्रु दंफां लाना फैबाय गायनो 16 दाल लाबोदोंमोन ओमफ्राय माखासे लाखिलाबायबाय लोगोफोर ओमफ्राय आं 8 दाल लाना फैबाय नै एसे हासिख्लाबसे दङ बेयावहाय गायहैनोसै दा दिन्थिगोन आं नोंथांमोननोहाय न'नि फिसा बारियावहाय उग्रु दंफां गायनोसै लोगोफोर प्लास्टिकखौबा बख'नांगौ ना मानांगौमोनथाय नुस्रुं गोजा गाहायाव खेबनो बेखौहाय बिसिनावनो खोमालाय थगायखानोसै एरियाव लाना होबाय थानांगौलै हाग्राखौ दुला बुरलुना होबाय थानांगौ बेयाव फांसे गायनोसै बेखौ सिमनायाव फुलियानो फिसानो हाब रोदाया थंख्लिजोब्बायमोन नै बेयाव गायबाय फांसे ओरै गायबाय लाइन हरै गायबाय फांनै दङ 8 दालमोन नालाय हरै लांदाङाव गायहैनोसै फांनैखौ 8 दाल गायबाय न'नि बारि फिसानो बियो रायजोफोर आंनि ओमफ्राय नैबेखौ बोथोरावहाय देग्लाय दै फैयोना फैबावाखौ नायनानै बोथोराव गय गायजोबनोसै आं फैसा जाब्ला ओमफ्राय बै ससे हाग्राबारि नुदों बेखौबो उग्रु दंफां चन्दन दंफां बायदि गायजोबनोसै आंखौ बोथोराव फैसा जाब्लानो सिगां बेखौ गायजोबबायमोन आं गय 2-3 बोसोर 4 बोसोर सिगां साफा गय होजोबबायमोन आंखौ ओमफ्राय जे बोसोराव गय गायदों बे बोसोरावनो एकदमबारे बाना नैसिनि जाखादोंमोननो जाब्रा थाबनानै थैजोबबाय ओमफ्राय गया ओमफ्राय देग्लाय दै देरनाला थांखि लाबावदों आं बोथोराव गायजोबगोन बेखौ नैबे दंफां बारि नुदों बेखौ दंफां दालायजोबगोन आं बोथोरावहाय फैसा जाब्ला नैबे थख'से साला जावगासिनो आङो बेयाव गायनोसै फांनै ओमफ्राय बैयाव फांनै गायबाय फांब्रै गायनोसै दंग' आलियावसो गायखानोसै गायनोसै थङै ओमफ्राय जोब्बाय बेनोसै रायजोफोर दिनैनि भिडिअआ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो आरो चेनेल गोदानबा साबस्क्राइब खालामदो